हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालाम नोंथांमोना दासान्दि मोजाङै दङ बेनिफ्राय दिनै आङो मुसलपुराव फैदोंमोन फैनायनि उनावहाय मोनसे मेला नुबाय आरो ओमफ्राय बेनिखायनो हाबफैनायजों लोगोसे दिनै आङो बे माइक्र'फन स्पिकारखौ लादों बेनिफ्राय चेक खालामनो साननानै ओमफ्राय चेक खालामबाय ओमफ्राय लोगोसे भिडिअबो बानायखाबाय बेनिफ्राय मा होनो बिथांमोनाबो भिडिअ खालामनो थाखाय एसे माबा होना होबाय आरो ना खालामनानै जाबाय होननानै ओमफ्राय दा फैसा गैया नालाय माथ्र स्पिकारखौल' लादों ओमफ्राय बेखौनो चेक खालामग्रोनाय जाबाय आरो ना आंनि भिडिअ बेखिनियानो ओमफ्राय बाखि गासैखौबो आं दिन्थिनो हानाय नङा ओमफ्राय बेखिनियानोसै आरो नायबानो जाबाय स' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर फैनो दङबाथाय माने फैनो हागोन आरो सोरबाफोर बे साननैसोआव लोगो हमनो गोसोबा आंखौ लोगो हमनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनो हागोन गासै बेवहाय लोगो हमफिननो हागोन ना 16 तारिखसोहालागै थागोन होनना बुंदो